गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। नैबेखौ नायलाय खुन्थाइ फिथाइ होनना बुङोना गोखा, बेखौ जायोना? आं नोंसोरनावसो सोंनायदो, आङो जायखिजाया गोखाखौनो मोजां मोनो। बेनिफ्राय न'आव थायोब्ला गोखा जानाय जायो सम सम, आरो गासैबो मिथिखागौ जोङो सम सम गोखा जानांगौ। बेनिफ्राय सोर गोखाखौ इसेबो मोजां मोना, गोखा जानो बायो, गोदैखौल' बांसिन मोजां मोनो? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थालाय। आं गोखा नारजियानो जा जियानो जा आं गोखाखौ जानोनो मोजां मोना। बेनिफ्राय सोर गोखाखौ मोजां मोनो? जायखिजाया, आंथ' मा जायखिजाया जानायनि खेथ्रआव गोखायानो जा गोदैयानो जा जेबो गैयाब्लाबो जानानै उदै बुंनो हायो। बानलु थाइसेजोंबो उदै बुंनो हायो। बेनिफ्राय ओंखाम जानानै बानलु थाइसे लानानै ओंखाम दै सोमनानैबो जानो हागौ। बेनिफ्राय मा सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बेफोरखौ लानानैबो आङो मा ओंखाम जानानै उदै बुंनानै थानो हायो। बेनिफ्राय आं दा मा जोबोर गोखा जानो लुबैदों, बे खुन्थाइ फिथाइखौ। बेनिफ्राय आं दा माबायदि जागोन? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय। आं माबायदि जायोब्ला मोजां जागोन बेखौ आं सानदो। आंनि बायदियै आङो बेखौ एवनोसै, पियास थाव बानलु होनानै एवनोसै। बेनिफ्राय बयलारखौ हांनोसै। बेनिफ्राय बयलारजों फिसा फिसा सिफ्लेनानै बाथोन देना जाबा बोरै जागोन? आंनि साननाय। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय आंनि साननाया, बेजों पियास बानलु पुदिना दुन्दिया गासैखौबो बेखौ एवनोसै, एवनानै मा खालामनोसै? बाथोन देनोसै। बोरै जागोन? आरो मा अपसन दंबायो? आं नोंसोरनि बायदिसो जागोन, नोंसोर खोन्थानाय बायदिसो। आङो नोंसोरनि कमेन्टखौ नायगोन। प्लिज अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। अनला खारैजोंथ' जाखानाय नङा, अनला खारै संनो हानाय जेबो माबा गैया आंहा बेवहाय। खारै बेबायदि बायदिसिना गैया। अनला खारै संबाथ' खारै नांगौ नालाय, अनला खारैयाव होनानै जाजानाय नङा। जायखिजाया आं बेखौ आइडियायै जानांगौ। प्लिज अननानै नोंसोरनि आइडिया मथे आङो नेक्स्ट भिडिअ'आव बानायनानै जागोन। सोरनि आइडिया मथे जानाय जागोन आं बेखौ बुंनो हाला। नोंसोरनि कमेन्टनि माबायदि जायोब्ला गोथाव जागोन, नोंसोरनि कमेन्टखौ नायगोन आं। बेफोरबायदि सङा दा, बेफोरबायदि संनानै जायोब्ला नों मोजां मोनजागोन। आंनो बेफोरबायदि कमेन्ट नांगौ। मानो होनोब्ला गासैबो मिथिखागौ देहानि थाखाय, स्किननि थाखायबो जोङो सम लानानै गोखा बिलाइजों दुगैयोना, मोदोमाव माननाय बायदिसिना जायोब्ला जों गोखाजों दुगैयो। बेफोरबायदिनो जों गोदै जाबाय थायो। जोंनो मा गोखाबो जानांगौ जायो उदैनि थाखाय ना मा होनो? गासैबो मिथिखागौ, आं बुंलायनो गोनां जेबो गैया बेवहाय। नाथाय आं माबायदि जागोन आइडिया आं मोनाखै। आंनि आइडिया बेनो, बेखौ एवनानै बाथोन देना जागोन। आरो नोंसोरो आंनो साबसिन आइडिया होनो हाबोयोब्ला नोंसोरनि कमेन्ट बक्सखौ नायनानै आङो कमेन्ट बक्सनि बायदियै आङो बेखौ बानायनानै नोंसोरनो देखायगोन आरो जागोनबो। मानो होनोब्ला आं बेखौ जाथारनांगौ। आं गाबोननि गेजेरावनो आं बेखौ खानानै एवनानै जायखिजाया संख्रि बानलु सिफ्लेनानैब्लाबो आं जाथारगोन बेखौ। आं दा नोंसोरनि कमेन्ट बक्सखौसो नेनोसै, नोंसोर माबायदि कमेन्ट खालामो, माबायदि जानांगौ। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।